आं बुंनानै खोनासंबानो जाबाय बयबो गाज्रि कमेन्ट खालामा जायफोरा इउजलेस जायफोरा खर' गैखाया बिसोरसो भिडिअ कमेन्ट खालामखायो स डन्ट केयार बेफोरखौ लानानै इमान खर्सा नांगौ माने आं गपिखौ आंनि फिसाला बायदि अनो हा वेलकम बैक गाइस दीपाली ऑफिशियल मोना इसोर पूरा पार्टी जादों आरोना बयबो यूट्यूबर पार्टी लोगो नांलायना पार्टी जादों तो आंखौ बेहाय इनवाइट खालामदों ओंखाम जाना थांफै होननानै माने बिराद गिदिर गिदिर दै आनैमोन जानाय दं आब'मोन जानाय दं बयबो लेंहरबाय थादों ओमफ्राय दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन ना गिदिरनि खोथा मानिया होननानै स' बेहाय थांना फैनोसै गाइस बिसोर बोरै बोरै पार्टी जादों आंबो खनसे नायना फैनोसै दायो थांबाय थानोसै थाबायनानै थांसै आं गारि सारि लांलायला खाथि खालाया आरो मा गारि लांबाय थानो बेनिखायनो थाबायनानै थांसै गोजांबायबो दासो दुगैखांदोंना बेनिखायनो सुइटारखौ गानना लाबाय ओमफ्राय दा पुरा पार्सना थांगासिनो आं मादैमोननिखिजा आं बे बाजिमोननि पार्टी जानायाव थांनो बिराद बादोंमोन बाट उपाय गैया इसोर लेंहरबाय थादों ओमफ्राय आंनो साडेनलि खबरखौ होदो दे दहाय फुङावसो गावसोर जानो नागिरखादों नालाय हौवा मानसि जायामोन नालाय ओमफ्राय दहाय फुङाव साडेनलि आंनो खबर होदो बेनिखायनो दा थांनो नागिरदों नङाबा फैसा सैसा होगौमोन ना आंबो सिगाङावनो जुदि खबर होनायमोनब्ला इसोर साडेनलि खबर होबाय आंखौ ओमफ्राय दा गावसोरा लेंहरबाय आरोना फंबाय हिसाबै थांनोसै माथोबाव स' गाइस आं बाजिमोननि लांगोना मोखाङावनो मोनफैबाय ओमफ्राय इसोरनाव बिराद मानसि दंना ओमफ्राय लाजिनाय मोन्दों बेनिखायनो आं आब'खौ लेंहरदों फैनि आफाया फैदों आंखौ लांफैनो हाबलांसै गाइस नै आं डाइरेक्ट बाजिनि रुमाव हाबफैबाय बाजिनि रुमाव हाबफैनाय लोगो लोगो आंनो मा होफैदों थ' नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आंना दिपालजों 3 मान्थ जाबाय आरोना बेनो लास्ट भिडिअमोन बेजों भिडिअ बानायनाया थ' बेनिफ्राय आं भिडिअबो बानायनाय जायाखैमोन 3 मान्थ जाखाबाय नोंथांमोनाथ' नुखादों ओमफ्राय गैया बेनिफ्राय फनबो रायलायनाय जायाखै बिनि सप्तानि बिदि रायलायनाय जादों आरोना बिदि लोगो मोनलायनाय जादोंमोन गामियाव ओमफ्राय बिनिफ्राय बारा लोगो मोनासै आरो लोगो हमलायनायबो जायाखैमोन जों बिदि भिडिअ सिडिअ बानायनो दा गावबा गाव रोंखाजोब्बाय नालाय सिगां रोङामोन नालाय बेखौ फोरोंनायाव एसे नुबाय थायोमोन आरो भिडिअफोर बानायबाबो ज' ज' ओमफ्राय गावबा गाव रोंनायनिफ्राय जोङो आलदा आलदा बानायग्रा जादोंमोन बेनाबो पार्सनेल ब्लग चेनेल दं आंनाव पार्सनेल चेनेल दं बेनिखायनो गावबा गाव बानायग्रा जाबायमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो सोङो आरोना मा जाखो भिडिअ हेगारथारला होननानै आं सिगांनि भिडिअ मोनसे होखादोंमोन दाख्लै बहायनो आं मालायनि पार्सनेलाव हाबनो गोसो गैया ना मालायनि पार्सनेलाव दा नोंथांमोना सोरबा सोंहरबाय थादों सोरबा मोनथिबाय दं दाख्लै बहाय जेब्ला भिडिअ हेगारनानै आं मोनथिया होनदोंमोन अब्ला आं मिथिमारामोन दा मोनथिबाय आंबो मा जादों दा आं मालायनि पार्सनेलखौ बोरै खोथानो नोंथांमोननो खोथानोबाथाय बिसोरनिफ्रायबो पारमिसन मोननांगोन आं खोथानोबा दा बिदि खोथाना आंहासो उनाव रायजाला फैगोन बिनिखायनो आं दा खोथाया आरोना थ' नोंथांमोना जुदि मिथिथारनो गोसोबाथाय आरो मिथिनोथ' लुगैखागोन ना दा निजिनि फेमिलि बायसानो जाबाय नालाय बे मोनसे चेनेला दा नोंथांमोना मिथिनो लुगैदों आंबो बेखौ मिथिदो ओमफ्राय आं दा बोरै खोथानो मालायनि पार्सनेलखौ सोरबा मोनथिबाय खोमा बेनिखायनो आंनियाव फैनानै कमेन्ट हरलाबायबाय दं आरोना थ' आंनियाव कमेन्ट हराबाबो जागोन दा मिथिनो लुगैथारदोंबा नोंथांमोना जाय मिथिनो लुगैदों बेफोरो गासिबो कमेन्ट हरजोबबानो जाबाय ओमफ्राय आङो पारमिसन लाग्रोगोन आरोना आङो न'खरनि मानसिफोरनिफ्राय पारमिसन लाग्रोगोन जुदि पारमिसन होआ अब्ला आं बेखौ एलाउ खालामनो हानाय नङा दे जुदि बिसोरो हागोन होनबासो बयनावबो सोंनानै हागोन होनबासो अब्ला एलाउ खालामनो हागोन नङाबा आं माब्लाबाबो एलाउ खालामनो हानाय नङा मालायनि पार्सनेलखौ आरो खालामनोबो गोसो गैया आङो दा नोंथांमोना सोंहरबाय थायो आंनावसो मा जाखो होननानै मिथिसिगोन उनावहाय आं खोथायाबाबो उनावबाबो मिथिलांगोन बादि मोनदों आरो ओंखायनो आं खोथायाबो सानदों आरो मालाय पार्सनेल बोरै खोथानो आरोना आं मिथिबाय मिथिनायालाय मा जादों मा मादों दा मिथिजोब्बाय आं गासिखौबो दा आं खोथानो हानाय नङा प्लिज नोंथांमोना आंनियाव बिदि कमेन्ट हरबाय थानाङा आरोना दा बेबो नोंसोरनि फेमिलिमोन नालाय जायबा नायनो मोजां मोनो बेखौथ' सोंहरखादो आरोना जियानो जा दे नोंसोरो सोंहरबाय जेबो नंला ओमफ्राय जुदि आं पारमिसन मोनो अब्लासो आं हागोन नङाबा आं हानाय नङा गाइस आंखौ निमाहा होबानो जाबाय आं खोथानो हाया होननानै दे जियानो जा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दा भिडिअबो बानायनो मोनाखै मानो होनबाथाय आंना एग्जाम जाबाय दं एग्जामा 28आव जोबगोन खोमा एग्जाम जोबखांनासो आङो मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजानोसै ओमफ्राय आङो इन्सटाग्राम गोदान खुलिदों हा गाइस इन्सटाग्रामखौ आं सालायनो रोङा बारा दा नोंथांमोना एसे फल' खालामनो हायोबानो जाबाय आंजों समान
YouTube एकाउन्ट खुलिनायफोरा गासिनाबो Instagram दंजोबोमोन ना आंनाल' गैयामोन ओमफ्राय दाख्लै बावैसो नुजोबदों आङो गासिनाबो फल'वारा बाब बिराद बुरजा जाजोब्बाय ओमफ्राय आंबो दा Instagram खुलिदों आरोना नोंथांमोना एसे सापर्ट खालामनो हायोबा मोजां जागोन आरोना 1K आनो गैया बोरै आपल'ड खालामो बेखौबो रोङा ना आं Instagramनि सोमोन्दै दा जेबो रोङा जास्ट भिडिअ बानायना होलाबायबाय दं आरोना दासाननैसो रेगुलार होबाय दं मालायफोरना फल' बारायदों नालाय ओंखायनो आंनिखौबो एसे फल' खालामनायबा जाबाय गपि ब्लगानो दं फल' खालामबानो जाबाय दे फल' बेक खालामगोन